गगामुखनिनो बे जाथाया। माने बिसोरो बेफोरबायदि भिडिअखौ जानाङामोन बा बिसोरो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाङामोन बा बिसोरो जुदि सोरबायाबो जुदि बेफोरबायदिनि बा बिसोरनि सायाव भिडिअ जुदि खेबखुमानानै दा भिडिअखौ जेनेबा भाइरेल खालामबाय, बिथांमोनहाबो बेफोरबायदि माने बेफोरबायदि जायगायाव बिथांमोनहाबो बेबायदि खामानिखौ मावनाङामोन, जाहाथे माने बेबायदि जायगाया बेबायदि खामानि मावग्रानि बा मावनायनि जायगा नङा। हेल', बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय आङो गिबि गिबियावनो जासिहरबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे जाहैबाय ओरैबायदि मोनसे गाज्रि भिडिअनि सायाव आं बुंनो नागिरदों आरोखि। मा दायो जिथुनाखि माने दायो ओरैबायदि भाइरेल जाबाय दं, बेनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। दायो खिन्थु जायगाखौ बुंदों जोंनि गगामुखनिनो बे जाथाया। खिन्थु आङो बिथांमोननि जेबो होआ, आं बिथांमोननि सर्ट भिडिअबो होआ, आं बिथांमोननि फटकबो होआ। खिन्थु आं बिसोरनि सायावसो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोखि। माने गोसोआ थानो हायाखै, माने गोसोआ मोजां मोनाखै आङो बेफोरबायदि माने भिडिअखौ नुनानै। खिन्थु बेफोरबायदि माने बिसोरो बेफोरबायदि भिडिअखौ जानाङामोन बा बिसोरो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाङामोन बा बिसोरो जुदि सोरबायाबो जुदि बेफोरबायदिनि बा बिसोरनि सायाव भिडिअ जुदि खेबखुमानानै दा भिडिअखौ जेनेबा भाइरेल खालामबाय बा सोर भिडिअखौ बिसोरो ससियेल मिडियाआव आगारना होबाय, खिन्थु बियो बेफोरबायदि खालामनाङामोन। आरो जायफ्रा बिदि खालामग्रा, बिथांमोनहाबो बेफोरबायदि माने बेफोरबायदि जायगायाव बिथांमोनहाबो बेबायदि खामानिखौ मावनाङामोन, जाहाथे माने बेबायदि जायगाया बेबायदि खामानि मावग्रानि बा मावनायनि जायगा नङा। बेनिखायनो बिथांमोनहाबो बेबायदि निस्सय माने भाइरेलखौ जानांदों जानांगौ आरोखि। नङाबा बिथांमोनहा जुदि बेलेगफोर जायगाफ्राव जुदि बैफोरबायदि जुदि खामानिखौ मावनाय मोनब्ला बिथांमोनहा निस्सय बेफोरबायदि बा भाइरेलबो जायाबो जानो हागौमोन। जियानो जा, मोजां मोनलायदों, थिगानो। थेवबाबो माने मोजां मोनलायनायनि बेलायावबो, माखासे खामानि मावनायनि बेलायावबो माखासे सिमा थायो बा माखासे नेम निथिफोरबो फालन खालामनांगौ बा मानिनांगौ, बेफोरबायदिबो जायो आरोखि। ओंखायनो आंनि बुंनाया नैबेसो, जियानो जा, सोरबायानो फै, सोरबायानो थां, खिन्थु गावनि माखासे खामानिखौ माबायदि जायगायाव मावब्ला गाव माने सेक्रेट जायो आरो जाबायदि खामानिखौ मावब्ला माने समाजाव बेरेखा जायो, बैफोरनि खामानिखौ जों नों आङाबो मिथिनानै लानाया गाहाम। बेनिखायनो आङो जाय जायफ्रा दा बिथांमोनहा ओरैबायदि माने गाज्रि मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय, बिथांमोनखौथ' फ्राय माने मानसिफ्रा नुजोब्बाय। बिथांमोननि एकदम माने महर मोखां गासिबो माने एकदम रोखा रोखा खिसुमाना होना होदों। खिन्थु भिडिअखौ होदोंब्लाबो, आगारदोंब्लाबो, जायहा भिडिअखौ माने आगारनानै होग्रा, बेबो माने मोखांखौ एसे होथेनानैबाबो भिडिअखौ होनांगौमोन। नाथाय बे भिडिअ होनायाबो बेफोरबायदि माने एकदम हगारसारनानै होनायाबो गाज्रि जादों होननानै आं सानो। आंनि बुंनांगौआ नैबेसो, जायफोरा दिनैहाय बेफोरबायदि भिडिअ भाइरेल जाबाय, बिथांमोनहा बिसोरो खिन्थु ओरैबायदि गाज्रि जाबाय, गावनि महर, गावनि माबा, गावनि केरेक्टारखौबोथ' फानखाबाय फानखाबाय, लोगोसे गावनि बिमा बिफाजों लोगोसे गावनि न'खरनि गासैबो बाय बाहागि आरो गावसोरनि गामिनि आरो गामिनि माखासे आरो जाथिनि बिथांमोनहा बेफोरबायदि बदनाम खालामबाय आरोखि। खिन्थु जोङो नुयो, जिमानखिनि माने बेफोरबायदि जायगायाव थाङो, जेनेबा नुनायाव आरोना, ओरैबायदि माने बैसोआव उन्दै उन्दै आरो जाहाथे माने बिथांमोनहा माने सोरबाया बुङोब्ला बिथांमोनहा गाज्रि मोनो। माने गेदेरफ्रा जुदि फंनैसो एसे जुदि मोजांनि थाखाय बुङोब्ला बिसोर मा बुङो, माबायदि सानो, माने जोंखौहाय माने फैजानो बादों बा जोंखौहाय माने बेफोरबायदि जाजानो बादों बा जोंखौ बेफोरबायदि जायगायाव माने बेफोरबायदि खालामजानो बादों बा माबा मोनसे, बिसोर माने साननायफ्रा एसे आलादासो सानो आरोखि। सोरबाया जुदि मोजांनि थाखाय बुङोब्ला बेयो जाहैगोन माने बिथांमोननि थाखाय गाज्रि। बेनिखायनो माने मा जाहैबाय, दानि जिथुनाखि परिस्थितिफ्राव आरोना, सोरबाया जुदि नोंनि आंगो मानसि होननानै जुदि नोङो जुदि बुजायनो सानदोंब्ला, खिन्थु नोंखौहाय मा सानो बिसोरो? गाज्रिसो सानो। माने मोजांखौनि थाखाय जुदि नों खामानि मावनो नागिरबा नोंनि थाखाय उल्थासो जायो आरोखि। बेनिखायनो बिथांमोनहाथ' जाबायदि खामानि मावबाय, खिन्थु बै दिनखालि जुदि बिथांमोनहा जुदि बोरैबा जुदि। पाब्लिकजों जुदि हमजानायमोनब्ला बिथांमोननि आरोबाव माने परिस्थिथिया गाज्रिसिन जागौमोन, नंगौना नङा? ओंखायनो आङो मोनफ्रोमबो बयखौबो आंनि खावलायनाया बे, जिमानखिनि माने आंनि फंबाय बिनानावफ्रा जियानो जा जाय जायगायाव थांदों, आं बारे बारे बुंबाय थायो माने भिडिअफ्रावहाय, जाय जायगायाव थांदों, जाय जायगायाव नोंसोर इन्जय खालामदों, बे जायगायाव गाव गावनि माखासे आब्रुथिखौबो लाखि आरो मोजाङै जादो। मोजाङै बेरायनो फैदों बा मोजाङै दुगैनो फैदों, दुगैना थांफै बा मोजाङै जाना थांफै। नोंसोरखौ रावबो बुंनांगौ जेबो खोथा गैया, रावबो नोंसोरखौ बादा होनांगौबो खोथा गैया। जुदि बायचान्स जुदि बोरैबा जुदि गल्थि जायोब्ला अब्लासो नोंसोरो बुंगोन माने आदा बा बाजै आब' नागिरगोन, नङा होमबा? जेब्लासिम माने जेबो जाया अब्लाथ' नोंसोरो माने रावखौबो सिनायखायानो खायानोखा, माने रावखौबो माने सनमानबो लाखायानोखा बा मान सनमानबो होखायानोखा। खिन्थु माबा मोनसे जाब्लासो माने आदा इदि इदि जादोंमोनलै, इदि इदिलै होनना बुंगोन। माने आं आमुग आमुगनि थामुग थामुगनि होननानै खिन्थियो, बुंनानै लायो आरोखि। ओंखायनो आङो बुंनाया नैबे, जायफोरा दायो नैबे भिडिअ'आवहाय भाइरेल जादों, बेफोरबायदि भाइरेल माने एकदम माने बुंनो खुनु रावानो गैया बिथांमोननि थाखाय, बिथांमोनखौ बुंनायनि थाखाय माने खुनु रावानो फैया। माने मा होननानै बुंगोन दायो बेफोरबायदि जाथायखौ जुदि बुङोब्ला आरो। खिन्थु भिडिअखौ होयोब्लाथ' बिथांमोना आरोबाव माने बांसिन गोसारगोन। बेनिखायनो आं सानो, जियानो जा जेला माने दायनिगिरि जादों बा माबा मोनसे भाइरेलानो जाबाय, थिगानो जासै, बा माबा मोनसे सानस'नो हायियाव बा माबा मोनसे नि बेलायाव बिथांमोना जाबाय, थिग আছে। खिन्थु आं बेखौनो खावलायनाया बे, ओंखायनो आं बुंदों, बे खामानि मावनायनिबो जायगा थायो आरो सम दङ। खामानिखौ, जाय खामानिखौ मावनांगौ बेबायदि जायगायाव बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावनाङामोन। खिन्थु बिराद माने गाज्रि जादों, गोरोन्थि जादों। खिन्थु बिथांमोनहा जा बोरैजाय दङ, बोरैजाय गैया, खिन्थु जेबो मिथिया। आंबो बिथांमोनखौ मोजां सिनाया, खिन्थु भिडिअखौ दाबो आंनाव प्रुफ दङ। खिन्थु मालायनि भिडिअआवसो नुदों नालाय आंबो, खिन्थु दा माने फ्राय मानसिया बिसोरनि सायावहाय रायलायबाय दं बा सरसा खालामबाय दं आरो बिराद माने गोसारबायबो भिडिअआहा। खिन्थु बेफोरबायदि जानाङामोन। माने मा जाहैबाय, बिमा बिफाखौ थगायना फैनानै मोजां जायगायाव थांनो होननानै बा मोजां बबेबा मोनसे जायगायाव थांनो होननानै बिथांमोना बेफोरबायदि माने गाज्रिसो खामानि मावनो फैयो, नंगौना नङा? बेबायदि आरोखि। ओंखायनो आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय, जाहाथे नोंथांमोनहा जियाव जाय जायगायावनो थाङाखै मानो, जाय जायगायावनो नोंथांमोना रंजानो थांदों बा इन्जय खालामनो थांदों, थां, बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। खिन्थु मोनसेल' आंनिफ्राय खावलायनाय, गावनि आब्रुथिखौ जेरावखि थाङा मोजाङै दोनबो। आरो जोङो ओरैबायदि नुदों, सोरबाया थांगोन मागोन, सोरजोंबा नांलायला नांलायलि, जालाला लोंलाला बेफोरबायदि फैयो। लोंलानै जानानै गावखौनो अबस्था गैयै अबस्थायाव फैनानै सोरजोंबा नांलायलाबायो, सोरखौबा धमखि होबोलाबायो, ओरैबायदि मा होनो बाइक साखिथावनानै सावथुंनानै फैयो। खिन्थु न'फ्रावबा बिदि हागोन ना हाया, खिन्थु बाहेरायाव फैनानै ओरैबायदि माने लेबेल बा लाजाया, माने लेबेलखौनो जेरैबायदि ओरैबायदि दिन्थिगोन, माने बिदिखौ मा होननांगौ जाखो? ना दुगा मारा ना मा होननांगौ बिदिखौलाय? खिन्थु साबि जायगानि मानसिफ्राबो गाज्रि मोनो। बाराद्राय अभार दिन्थिब्ला जायगानि मानसिफ्रा गाज्रि मोनो आरो बाराद्राय बांद्राय दिन्थिबा खिन्थु बिनिबो पानिसमेन्टबो मोननो हागौ। बेनिखायनो जेरै थांदों ओरैनो फैफिन। जेरै जाय जायगायाव थांदों बेनिफ्राय मोजां मोजां थांफिननाया गाहाम। आरो जुदि बारे बारे जुदि बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला निस्सय माने माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन आरोखि।